दिनैसिम मा जोंनो होनो हादों? दिनै जों इसिबां बयग मानसि जानानै आरो न'खर गारनानैथ' थांनो हायाना जों। माबायदि अबस्था बे न'खरा, संसार सोलिबाबो गोसो गावनाय बाथ्राखौ दिहुननानै होनांगौ दादा नोंसोरनो। सिगांनिफ्राय जानाय लोंनाय न'खर गामि आइ आफा रायजोफ्रा माबायदि सालायदों, बेफोरबायदि सालायनायाव जों हेफाजाब थाफानो गोसो गैया नामा? जोंनि गोसोआ बेसेबां गावनानै दं, जों जेरावबो थाफानो हेफाजाब। दिनै जों फिसा खाङै बायै देरबाय लावबाय सेंग्रा सिख्ला जाबोनाय, दिनै जों एसेबां अपमान बाथ्राबो बुंजानो थांला। जों गासैबो फिसाजोंसो लोगोआव थाफानाय। जोंनि देहाया बिटिक सरखारनि जों जेबो दिनैसिम जों जेबो मोनाखै। बेफोरबायदि सालायनाय मानसिफ्रालाय जोंनो दिनै होनांगौमोन। दिनै जों गोदान गोदान सरखारनि आखायावसो जों थानाय जाबाय। मा साफायनो थिनो बेखौबो साफायनानै बिसिनि आखायाव जोङो गासैबो महर गावनि महरखौबो जों गथायनानै होजोबो। दिनैसिम जोंनो जेबो होनो हायाखै दासिमबो। दाथ' जोङो आइडि नाम्बारबो गैया, जब कार्डबो गैया आरो लेट्रिनबो गैया, जों जेबोआनो गैखाया। दिनै बेफोरखौ गैयै हिसाबै जुदि नायनो गोसो गैलायाबा, नायाबा माया फैगोन? जोंना लेखा हरबाबो फैयाबा दिनै माबायदि सालायदों बे गावसोरसो मिथिगौ। बेखायनो जों जेरै गोसोआ मोजां सालायो।